खुलुमबाय। गोदान बोसोर 2022 मायथाइनि आरो जोंनि मागो दमासिनि गासै उदालगुरि जिल्ला रायजोनि सिबियारि बाथौ सिबियारिजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि सिबियारि बिथांमोननोबो गोसो गोरबोनि सिबिनाय अननाय बावहरबाय। जों दिनै नैबे पानेरि बियाबनि बेंखनाव थानाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 35थि बोसोरारि जथुम्मा आरो पानेरि बियाबनि 15थि बोसोरारि जथुम्मा पानेरि बियाबनि सिङावनो थानाय मोनसिंसिं फोथाराव बे जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार खालामदों। आरो बे जथुम्मायाव जोङो गासै धोरोमारि मानसिफोरखौ मदद खालामनो थाखाय जों गोसो गोरबोजों हांख्रायदों। दिनै जोङो मोनसे प्रेस मिट होनो गोनां जाहोना जाबाय मा, जोङो धोरोम आफाद हिसाबै बयनिबो गेजेराव अनलायनाय सिबिलायनाय आरो खौसेथिखौ जों अराय लुगैयो आरो सान्थिखौ लुगैयो। धोरोम आफादा अरायबो सान्थिनि गेजेरजों खामानि मावलांनाय, बयनिबो धोरोमखौ बयबो समानै मान होनाय, बे बिथिंजों जोङो नोजोर लाखिनानै दुलाराय बाथौ गौथुमाव अरायबो खामानि मावबाय थादों। दा जोङो बानजाय आफादनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दुखुनांथावै मोनथाम जायगायाव पाब्लिसिटि खालामनाय मोनसे बेनार, बेनिफ्राय आरो मोननै गेट सोरबा सिनाय हायै दुथां मानसिया बिसिनानै गालांदों। दा बेखौ बानजाय आफादजों लोगोसे जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमाबो दुखु फोरमायदों एबा दुखु मोनदों। जों लुबैयाखै जे जों हास्थायाखै बेखौ जे धोरोमारि आफादफोरनि जाय आफादनि कनफारेन्सआनो जाया माथों, माने बिनि बिएनआर बायदिसिनाफोरखौ बिदि जाफेरनाय जों खोनायाखैमोन, बिसिनाय बायदिसिनाखौ। नाथाय देग्लाय जों जोंनि पानेरि बियाबनि सिङाव जानो गोनां बे 35थि बोसोरारि जथुम्मा आरो पानेरि बियाबनि 15थि बोसोरारि जथुम्मानि बे बेनारा दिनै सोरबा दुथाङा बिसिनानै गालांबाय। जों नैबेखौल' हास्थायदों दा जे अबंगसाय आफा बोराइ बाथौआ जायफोरा बिदि गोरोन्थि खामानिखौ मावदों सानस्लाबियाव, बिथांमोननो जाहाथे मोजां गियान, मोजां साननाय हरनानै बिसोरनि गोसोआव गोथार गियानखौ हरथों, बेखौ जों मिजिं खालामदों। आरो फैगौ जोंनि 15थि पानेरि बियाब बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्मा आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 35थि बोसोरारि जथुम्मायाव धोरोम सायख'वालासिनो गासै धोरोमारिजों लोगोसे गासै हारि माहारिफोरखौ जोङो खौसेयै बाहागो लानानै जोंनि बे जथुम्माखौ जाफुंसार खालामनायाव मदद खालामगोन होननानै मिजिं खालामदों। लोगोसे जों बेखौबो आसा खालामदों बे जाथाया जाहाथे फिन जाया। सोरबा सानस'हायै मानसिया मावदों, मिथियै मानसिया मावदों आरो गोरोन्थि खालामदों। जों धोरोम आफाद हिसाबै बे सायाव जोङो गोख्रों नोजोर लाखिनानै बुंनोबो सानाखै, नाथाय सान्थि, गोजोन, अनलायनाय, सिबिलायनाय बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो धोरोम आफाद हिसाबै बयनिबो खौसेथिखौ लुगैनानै जोंनि बे जथुम्माखौ जाफुंसार जानायखौ जोङो हास्थायदों। आरो बिदि जाथाया जाहाथे फिन जाया, बेखौ गासै जोंनि उदालगुरि जिल्लानि बेंखनाव थानाय गासै हारि माहारिनि सुबुंफोरखौ जोङो गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। खुलुमबाय। गिबि गिबियावनो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरबाय। दिनै जोङो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि, मानगिरि आफादगिरि आरो पानेरि बियाब बाथौ गौथुमनि बोसोनगिरि आफादगिरि आरो बानजाय आफादनि आफादगिरि मानगेदेर बिथां उपेन बर' सार दिनैनि बे मोनसिंसिं फोथार सोमलिगुरियावहाय फैगौ 23, 24 आरो 25 जानुवारियाव जानो गोनां उदालगुरि जिल्ला
जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्मा आरो पानेरि बियाब बाथौ गौथुमनि 15थि बोसोरसालिया जथुम्मा दा बेनि जि बरायनायनि थाखाय जि साब गेटफोर होनाय जादोंमोन गामिफोरनिफ्राय दा बेखौ लानानै मैया 13 अक्ट' आरो दाखालि 12 अक्ट' खालि सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा जोंनि बानजाय आफादनि फ्राय होनाय जि बराय गेट बे गेटखौ सिफायनानै गालांदों दा बेयाव आङो बानजाय आफादनि जानानै जोबोद दुखु मोननायखौ आङो फोरमायदों मानोना बियो मोनसे धोरोम आफाद मोनसे गोथार आफाद आरो बे गोथार आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ बे मोनसिंसिं फोथाराव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों दा बेयावहाय माने बे धोरोम आफाद हिसाबै बा धोरोमनि जथुम्मा हिसाबै बेबादि हिंसायारि जि खामानि मावनाय बेखौ जोङो गोथौयै दुखु मोननाय जोङो फोरमायदों आरो जाहाथे इयुनाव बेफोरबादि गाज्रि खामानि बा बेफोरबादि बराय गेट बा गाज्रि खामानिफोरखौ मावा बेखौ आङो आफा इसोरनि सेराव आर'ज खालामदों जाहाथे जाय बे खामानिखौ मावदों बे गियान गैयै सुबुङा मावदों होननानै आङो बुंगोन बिनियाव साननाय गियान हयथ' गैया आरो बिनिखायनो बे नेहाथ खामानिखौ मावनो हादों जाहाथे आफा इसोरा बिथांनो मोजां गियानखौ होयो आरो बेबादि गाज्रि खामानिनिफ्राय बिथांखौ जाहाथे इसोरा जानगार होयो आङो बेखौ बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि हिसाबै आङो इसोरनि सेराव आर'ज दोनदों आरो बेवहाय जोंनि नैबे कसुबिल सकआवहाय साखाथियाव 12 अक्ट' खालि मोनसे बरायनाय गेट होदोंमोन आरो बे गेटखौ सोरबा सिनाय मोनै दुथां मानसिया हरनि गेजेराव बिसिनानै गालांदों आरो नै मैयानि हराव अर्थात मैया 13 अक्ट'आव बेंबारि सकआवहाय जि बरायनाय मोनसे गेट गायनाय जादोंमोन दा बेखौबो मैया हरनि गेजेरावनो सोरबा सिनाय मोनै दुथाङा बेखौ बिसिनानै गालांदों आरो दा बिनि सिगांबो बे जथुम्माखौ पाब्लिसिटि खालामनाय हिसाबै जथुम्मानि फोसावदिंनाय हिसाबै बोग्रिबारि टंला बोग्रिबारियाव मोनसे माने बेनार होनाय जादोंमोन जथुम्मानि जथुम्माखौ लानानै दा बे बेनारखौबो सोरबा सिनाय मोनै दुथाङा बिसिनानै गालांदोंमोन आरो दा जोङो नुदों जे बे गेटखौ जुनदिना होदों बै दिनखालिनो हराव बिसिनानै गालांदों आरो मैयानियाबो मैया लागायदों बेंबारियाव गायजेनदोंमोनसो आरो बेयावनो बिसिनानै गालांदों आरो दासिम गेट हिसाबै मोननै आरो मोनसेया जाबाय बरायनाय मा होनो पाब्लिसिटि हिसाबै जोङो बेनार होदोंमोन बे जथुम्मा जे बे सोमलिगुरि मोनसिंसिं फोथाराव पानेरि बियाबनि सिङाव खुंनाय जागोन बिनिनो मोनसे मोनथिसार हिसाबै पाब्लिसिटि हिसाबै बे बेनारखौ सिगांग्रो होनाय जादोंमोन आरो दा बे बेनारखौबो सोरबा दुथां सिनाय मोनै मानसिया हरनि गेजेराव हरनि खाबु लानानै बिसिनानै गालांदों आरो दा बेवहाय जोङो बानजाय आफाद आरो जोङो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय जोङो दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बेयो धोरोमारि मोनसे हाबाफारि पस्टार बा बेनार जों बेखौ बेबायदि बिसिनानै गालांबाय नोंथांमोना सुनि गोसोआ बेबायदि मोनसे सन्देहफोर दङ आरो बेजों लोगोसे जिथु खुंथायसिम मा खावलायनो सानो बेथ' धोरोमारि मोनसे आफादनि जथुम्मा हिसाबै जों बेयाव रावखौबो जोङो सन्देह खालामनो जोङो सानथावा सन्देहखौ जोङो सोरनि सायाव खालामगोन दा जोङो धोरोमारि आफाद हिसाबै बयहाबो मोन्थाय दोङो बे हिसाबै जोंहा धोरोम हिसाबैथ' रावनावबो मा होनो बेबादि एनिमिबो थाया बेबादि माने बे हिसाबै जोङो रावनिबो सायाव जोङो बेबायदि सन्देहखौ जोङो खालामाखै नाथाय जाय खालामदों बियो निस्सय जायानो खालामा मानो बे इनाय जादों बे गाज्रि जादों दा बेखौ जाहाथे भबिसत खालामा बेखौ आङो बानजाय आफादनि जानानै आं खावलायदों धोरोमारि
जि जुथुम्मा फैगौ जानुवारि दाननि 23, 24 आरो 25 सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरारि जुथुम्मा आरो पानेरि बियाब बाथौ गौथुमनि जि 15थि बोसोरारि जुथुम्मा बियो खोब मोजाङै जाहाथे जाफुंलाङो बेखौ जोङो हास्थायदों आरो प्रसासना जाहाथे बिनि सायाव एसे गोख्रों नोजोर लाखिनानै जुथुम्माखौ खुंफुंनायाव जाहाथे जोंखौ मदद खालामो जों बानजाय आफादनि जानानै खावलायदों आरो लोगोसे ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि रायजो राजा सानसुमै साननो गोरों बयखौबो बे जुथुम्माखौ गोजोनै खुंफुंनायाव जाहाथे बयबो जोंखौ मदद होयो कपारेसन होयो आरो बे बेलायाव जाहाथे बयबो नोजोर लाखियो आङो बेखौ बानजाय आफादनि जानानै बयनिसिमबो गुरैयै खावलायदों।